नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निसादा लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर दानिया आवगायलांसै बाक्सानि नवाकाटायाव डाकाइत मैया मोनाबिलि खोमसिनि 6:30 सा 6 डाकाइतफोरा गावग्रा मुवा दिन्थिनानै 2 लाख रां लाङो आरएनएसपि पेट्रल पाम्पनि मेनेजारनिफ्राय दाबि खालामनानै लाङो आरो डाकाइतफोरहा लोगोआव पालसार आरो गंसे यामा दङमोन रां दाबि खालामनानै लांनाया सीसीटीभीआव गासैबो रेकर्ड जाजोबो 33 नं बिजनी एलएसीनि एमएलए बिथाङा कमल सिंह नार्जारिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव लांनानै दोननाय जाबाय गुवाहाटी मालिगावनि आदिमगुरियाव मैया मोनायाव मोसानि गाग्लोबनाय सासे 6 बोसोर बैसोनि उन्दै गथ'नि जिउ गयो मुङा शिव कुमार न'नि बाहेराव गेलेबाय थानाय समावनो मोसाया अरनानै गथ'खौ बुनानै लाङो नाथाय गथ'खौ मोसाया हाग्रा गेजेराव लांनो हायाखै खाथिनि मानसिफ्रा मुस्रि खावनायाव मोसाया गथ'खौ गारनानै खारो आरो गथ'खौ हस्पिटालाव लाङो दसे उनावनो गथ'आ थैयो आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइआ मैया अर्जुन अवार्डखौ मोननो हाबाय लाभलिना बरग'हाइआ दिल्लीआव फार्स्ट इन्डियान अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव गल्ड मेडेल मोननो हादोंमोन आरो गुवाहाटीआव जानाय सेकेन्ड इन्डियान इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव सिलभार मेडेल मोननो हादोंमोन बलिउडनि एक्टर अक्षय कुमार बिथाङा आसामनि दैबानानि थाखाय 1 करोड़ डनेट होदों अक्षय कुमार बिथांखौ इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ साबायखर बावदों जायफोरा जेट आरो नेट एग्जाम होगोन होननानै सानदों बिसोरनि एग्जामखौ पस्टपन खालामना होआखै एग्जामा सेप्तेम्बरावनो जानो हागौ दिनै एडमिट होनो हागौ माने होखाबाय खोमा जायफोरा एग्जाम होगोन होननानै सानदों बिसोर रेडि जानानै थाखा सुप्रिम कर्टआ अर्डार होबाय एग्जामा जानो नांगौ होननानै स' बेस्ट अफ लाक नोंथांमोननि थाखाय मैया आसामाव कर'ना भाइरास जानानै 7 थैबाय बिथांमोननि मुङा मुदाय साहा 53 बोसोरनि बिथाङा धुबुरीनि केशर लाक्सर 54 बोसोरनि बियो कामरुप डिस्ट्रिक्टनि हारिपात तेयकदार 55 बोसोरनि बियो हाइलाकान्दिनि बिट्टु बिश्वदास 57 बोसोरनि बियो काछारनि साहिदा खातुन बियो 43 बोसोरनि बिथाङा काछार डिस्ट्रिक्टनि लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो स' लोगोफोर गोजोन्थों